वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लादों जे थाखो 9 नि ससियेल साइन्स एबा समाज बिगियान आयदानि नोट्सफोरखौ आङो बे भिडिअ एबा बे चेनेलाव फोरमायबाय थानो आखायाव लादों। बेखौ चेप्टार बाय चेप्टार आरो पार्ट बाय पार्ट नोंथांमोननो होलांबाय थानो आखायाव लानाय जादों। बेनि अनगायैबो गुबुन क्लासनिखौबो होनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थाखो 9 आव फरायनाय दङ बिथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै एबा आंनि भिडिअफोरखौ नायनानै खोन्थानानै होनो हागोन। बेवहाय रांनि जेबो गोनांथि गैया। नोंथांमोना भिडिअआव नाय। भिडिअनि होनाय आदबा जाहैबाय भिडिअआव मोनफा मोनफा नट्सफोरखौ खेबै खेबै फोसावनाय जादों। बेखौनो लानानै नोंथांमोनहा मा खालामनो हागोन, नट्स तुलिनानै एबा लिरख'नानै नायनो हागोन बा बाहायनोबो फरायनो हागोन। नाथाय फरायनायाव जेंना जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा बेखौ लिरख'नानै लानानैबो फरायनो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोननि जायफोरा न'खराव लोगो एबा गुबुन बाहागिफोरनाव आलासिफोरनाव बेफोरबादि थाखो 9 आव फरायनाय गोनांथि जानाय दङब्ला बेखौ फोरमायनानै होनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर, फैदो जागायलांदिनि। चेप्टार वाइज मोनफा मोनफा सानफ्रोमबो बा लासै मोनसेनि उनाव मोनसे फोरमायलांबाय थानो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानांगोन। अब्लासो मोनफा मोनफा गासैखौबो नुनाय जाजोबगोन। गोदानखाबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानांगोन आरो गोजामबा अलरेडि नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेनिखायनो जोङो गोबाव खालामालासे एबा थोंजोङै फैदिनि। अब्ला लोगोफोर,